उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय ड्राग्स फेग्रा मुवा बेसादफोरखौ होबथानायनि थांखिजों मोनसे सांग्रांथि सावरायमेलखौ खुंदों। ओनसोलाव सोलिबाय थानाय समाजारि जेंनाफोरखौ बोस्रांनाय आरो जानगार होनायनि थांखिजों दिनै पर्ट बजारानि सिङाव थानाय काजिगावनि नब्लाङाव सांग्रांथि सावरायमेलखौ खुंफुंनाय जायो। गुबुन फारसेथिं गोबाव समनिफ्रायनो नुजाथिबाय थानाय मोसौ सिखाव सोलिनायनि सायावबो सावरायनाय जायो। क'क्राझार जिल्ला गावबुरानि आफादगिरि बिरहां मोसाहारिनि नुजाथिनायाव गाहाय आलासि क'क्राझारनि एडभकेट कमल चन्द्र साहाया बाहागो लायो। बिथाङा गावनि बिबुंथियाव माखासे समाज सांग्रांथिनि बागै बिबुंथि लाखियो। जोंनि बर'नि चेनेलनि जोंनि मेलाव नुजाफैनाय सेबखांनो लानायखाय नोंथांमोननिसिम धन्यबाद थाबाय आरो साबायखर स' दिनै जोङो क'क्राझार जिल्ला गावबुरा घन्टा आफादनिफ्राय जोङो नैबे जोंनि काजिगाव साब डिभिजननि आन्डाराव थानाय कमिउनिटि हलाव जोङो मोनसे एवारनेस प्रग्राम लादों। एवारनेस प्रग्रामा जाहैदों मा जोंनि जेनाखि उन्दैफोरनि हाबा जानाय, उन्दैफोर खावनाय, मोसौ खावनाय, ड्राग्स इउज खालामनाय, उन्दै उन्दै गथ'साफ्रा गारि मटर साइकेल सालायनाय एक्सिडेन्ट जानाय, हिन्जावफोरखौ हौवासा थगायनानै लांनाय, सोरनिबा हिन्जाव सोरबा हौवाजों खालांनाय, बेनि सायाव जों एवारनेस प्रग्रामखौ लानाय जादों। स' दिनै बग्रिबारि साब डिभिजननि आन्डाराव मोनबा आन्सलिक 6टा आन्सलिक जायो। 6टा आन्सलिकजों जोङो मोनसे प्रग्राम लादों बे काजिगाव कमिउनिटि हलाव। दा जोङो क'क्राझार जिल्लानि जानानै जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों दे जोंनि नोंथांमोननि चेनेलजों जों फोरमायनो लुबैदों जे जेसेबांनाखि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार जिल्ला, बाक्सा, अदालगुरि जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' बिजोंनि सोद्रोमाफ्रा जाहाथे बे एवारनेसखौ जुदि मोजाङै जुदि खोनानो मोनथियोब्ला जाहाथे बिथांमोना जाहाथे फल' खालामो। स' दिनै आरो बेनि गेजेरजों आङो फंसे खोथाखौ बुंबावगोन दे जोंहा 2006निफ्रायनो मोनसे गावबुरा आफादनिफ्राय गावबुराफोरनि बेथननि डिमान्ड होनाय दंमोन। बे डिमान्ड होनाया दिनैसिम जायाखै। स' जोंनि बिटिसिनि दिनाव डिमान्ड खालामदोंमोन। बिटिसिनि दिनाव लाट बानायनाय समावनो थांदोंमोन। दा बिटिसि जोबखांनायनि उनाव इन्टारभिउ होखांनानै बिनि उनावहाय बिटिआर गभर्नमेन्ट जादों। बे बिटिआर गभर्नमेन्ट सिगनेसारि जानायनि उनावनो जोंहा गावबुराफ्रा दिनै जेनोखि सेलेक्सन जानांगौमोन बे सेलेक्सनखौ कमप्लिट जायाखै। जाहाथे बे बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो डिमान्ड होदोंमोन जे जोङो सेलेक्सनखौ थाबै खालामनानै जोंनि एपइन्टमेन्टखौ होयो होननानै। नाथाय दिनैसिम बोसोरथाम थांबाय, दिनैबो होआखै आरो फैगौ 3 अतएब गाबोन तीन तारिख 3 आरो 4 एप्रिलनि गेजेराव एसेम्बलि जागासिनो दं। बे एसेम्बलियाव जाहाथे जोंनि बिटिआर दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरनाय जायो दे जोंनि गावबुराफोरनि समस्याखौ जाहाथे बोसोरथाम थांबाय, दिनैबो होआखै आरो फैगौ 3 अतएब गाबोन 3 तारिख 3 आरो 4 एप्रिलनि गेजेराव एसेम्बलि जागासिनो दं। बे एसेम्बलियाव जाहाथे जोंनि बिटिआर दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायहरनाय जायो दे जोंनि गावबुराफोरनि समस्याखौ जाहाथे थाबैनो समाधान खालामनो हायो आरो समाधान खालामनानै साफ्रोमबो गावबुराफोरनि गोसोआव जाहाथे बैसागु समाव रंजानाय मोसानायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे गाव गावनि मावनांगौ हाबाखौ मोजाङै मावलांनो हायो बेखौनो अनुरोध खालामनाय जाबाय। आरो मोनसेबाव बुंबावनाय जायो दे जुदि बिथांमोना जुदि होआब्लाबो गावबुराया मालाबाबो गेजेनाव थाया। गावबुरायैनो थागोन। गामिखौ अराय सम आलो गोजोन सान्थि सुखै सोरां लामाजों लांनो थाखाय गावबुरा आगान सुरलांबाय थागोन होननानै आङो नोंथांमोननि चेनेलनि जुगै बुंफोरनाय जाबाय। गोजोन्थों। दा आं फंसे बाथ्राखौ ओरैबायदि सोंनो लुबैदों, माने गामियावसो गावबुरा थायो। दा गामिनिफ्रायनो बांसिनानो बैसो जायो उन्दैफ्रा हाबा जागासिनो दं। दा बिनि गेजेराव नोंथांमोना बेसेबांसिम होबथानायनि आखायाव लागासिनो दङ? दा बे गामियाव थानाय गावबुराफोरजों मोनथिलायै हाबा जाखुमानायनि थाखायनो जोङो दिनै एवारनेसखौ लानाय जादों। जाहाथे जोंनि गावबुरा घन्टानि पान्डुलिपि एबा माबायाव संबिधानाव लिरनाय दं दे हौवानि स्वरुपनिफ्राय हौवासाया 21 बोसोर जानांगौ आरो हिन्जावा 19 बोसोर जानांगौ होननानै 2005आवनो बे संबिधानखौ दानानै लानाय जादोंमोन। नाथाय किन्तु दिनैसिम जोङो बेखौ दाना लानायावबो
खारखुमानानै थगायनानै दिनै उन्दै उन्दैफ्रा हाबा लाखुमादों आरो गुबुननि हिन्जावा गुबुन हौवाजों खालामदों गुबुननि एজন एडभोकेट आरो क'क्राझार कोर्टर गभर्नमेंट लयारो हूँ मैं আজি আহিছোঁ ইয়াত যেহেতু আজি বন্ধ ইয়াত মানে এই কাজিগাঁৱত এটা এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম আজিকালি যেটো চলি আছে বহুত মানুহ গ্ৰেপ্তাৰ হৈ আছে লৰাই হওক লৰাৰ দেউতা মানে তেওঁৰ আৰু ৰিলেটিভছ এইবিলাকৰ এটা মানুহ যাতে এৱাৰনেছ আহে কিয় গ্ৰেপ্তাৰ হ'ল কি বাল্য বিবাহ শুনিছে বাল্য বিবাহৰ এই পুংখানুপুংখ কিছুমান আমি যেহেতু এডভোকেট হওঁ আমাৰ যেটো মানে আইনৰ কি আইনত হ'ল এইটো ক'ব মোক অনুৰোধ কৰিছে আৰু মই অনুৰোধ ময়ো এটা দায়িত্ব বুলি গ্ৰহণ কৰি মই ইয়াত আহিছোঁ আৰু গাঁওবুঢ়াসকলক লগ পাই মোৰ ভাল লাগিল বহুতো এই অঞ্চলৰ গাঁওবুঢ়াসকলে আহিল মই ভাবোঁ যে গাঁওবুঢ়াসকলক ক'লেই সেই গাঁওখনৰ তেওঁ যেহেতু মুৰব্বী এই গাঁওখন উপকৃত হ'ব আৰু সজাগতাটো বাঢ়িব আৰু সজাগতা বাঢ়িলে আমাৰ অসমখন বাল্য বিবাহৰ পৰা মুক্ত হ'ব স্যাৰ আপোনালোকে ৰাজ্যক কেনেকৈ মেছেজ দিব খোজে ৰাজ্যক মই মেছেজ দিব খোজোঁ যে এই মিটিংটো মোৰ এই কাৰণে উল্লেখযোগ্য গাঁওবুঢ়াসকল হ'ল এটা গাঁৱৰ প্ৰতিনিধিত্ব কৰে গতিকে তেওঁক ক'লে তেওঁ সবক কৰিব আমি এম পি পঠাই দিওঁ এম পিটো আমাৰ হৈ কৰে আমিতো গোটেই মানুহ যাব নোৱাৰোঁ মই সেইটো মোৰ মানে এটা খুব উল্লেখযোগ্য বুলি মই মানে ভাল পাইছোঁ আজি উপস্থিত এই তেওঁলোকক ক'লে তেওঁলোকেতো গম পায় কোন মানুহ কাৰ ল'ৰা কাৰ ছোৱালী গাঁৱৰ মানুহ তেওঁলোকে চিনি পাৰিব আমিতো চিনিব নোৱাৰোঁ তো সেইটো আজিৰ কথা বতৰা যিটো ক'লোঁ যে এই আইনবিলাকক যিবিলাক মানে প্ৰতিৰোধ কৰাৰ কাৰণে ল'ৰা ছোৱালীবিলাক মানে ঠিক লাইনত অহাৰ কাৰণে তেওঁলোকে আগভাগ ল'ব মই আশা কৰোঁ আৰু এই বাল্য বিবাহ খালি বাল্য বিবাহৰ কথাই মই কোৱা নাই ইয়াত মানে চুৰি ডকাইতি তাৰপিছত গৰু চোৰবিলাক ধৰি আছে মানে এনেকৈ কথাবিলাকো মই দাঙি ধৰিছোঁ এনেকুৱা কিভাৱে মানে হাত সাৰিব পাৰি লিগেল মানে হয় যিটো নৈতিক যিটো মানে আইনগতভাৱে চলিব পাৰে সেই বিষয়ে মই যিমানখিনি পাৰিছোঁ মই ইয়াত ব্যক্ত কৰিছোঁ আশা ৰাখিছোঁ মানে তেওঁলোকে এইটো মেছেজ নিজৰ গাঁৱত दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन